नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। जों दिनै थाखो 10 नि सानखान्थि आयदानिफ्राय सोंनाय बिदां 3.2 नि क्वेश्चन नम्बर 6 खौ सल्व खालामगोन। आंनि सिगांनि भिडिअ नोंसोरो क्वेश्चन नम्बर 1 निफ्राय लानानै क्वेश्चन नम्बर 5 सिम सल्व खालामनायखौ नुनो मोनबाय आरो नोंथाङा जुदि नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव आं गासैबो लिंकखौ होना दोनदों। बे लिंकफोरखौ थांनानै नायै, बे लिंकआव थांनानै नायोब्लानो नोंसोरो नायनानै बुजिनानै लानो हागोन। स' जों दिनै क्वेश्चन नम्बर 6 खौ नायसै। नाथाय बिनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना जुदि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानायजों लोगोसे बेल आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो, जाहाथे डेलि आपडेट मोनबाय थायो। आरो जाय बिथांमोननो थाखाय बे भिडिअआ जोबोद गोनांथार जानानै फैदों बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम। स' जों स्टार्ट खालामसै क्वेश्चन नम्बर 6 खौ। क्वेश्चन नम्बर 6 आव दङ जोंहा होनाय हांखोआरि समानथाय 2x + 3y - 8 = 0 बेखौ लानानै गुबुन मोनसे सोलायस्लु मोननै थानाय हांखोआरि समानथाय लिर, जाहाथे बेबायदियै दानाय जरा समानथायनि फुमसुआरि फोरमायथिनाया जायो दानस'लायनाय हांखो, लिग हांखो, नांगोरोबनाय हांखो। जोबोद गोरलै सोंनाय, बेखौ बुजिनो थाखाय क्वेश्चन नम्बर 4 खौ एसे नाय। क्वेश्चन नम्बर 4 आव नों नुदों जे बेवहाय मोननै समानथाय होदों नङा होमबा? नैबाव नायदो, जेनेबा क्वेश्चन नम्बर 4 खौ नायदो। बेवहाय मोननै समानथाय होदों 2x - 2y - 2 = 0 मोनसे आरो मोनसेया जाबाय 4x - 4y - 5 = 0। बे मोननै समानथाय, बियो मोनसे समानथाय जरा। दा जोंहा बेवहाय मोनसेल' समानथाय होदों। दा मा खालामनांगौनो जोङो नैबे समानथाय बायदि गुबुन मोनसे समानथाय लिर, जाहाथे बेबो मा जायो, जरासे जायो। जायनि थाखाय मा जानांगोन, दानस'लायनाय हांखो जानांगोननो, लिग हांखो जानांगोननो, नांगोरोबनाय हांखो जानांगोन। माने बेबायदि जोङो जरासे हांखो दिहुननांगौ। मोनसेयाथ' होखानाय दङ जोंहा नैबे नै, अके, बे होखानाय दङ, नाथाय जोंहा नैबेखौ दिहुननांगौ। माने बे होखानाय दङ आरो जोंहा बेखौ दिहुननांगौ दै। बेखौ होनाय दङ, बेखौ दिहुननांगौबा बेखौ होनाय दङ, जों बेखौ दिहुननांगौ। मोनसे दिहुननांगौ जायखिजाया बेजों लोगोसे। नाथाय माबायदि कन्डिसनाव दानस'लायनाय जानांगोन? गिबि कन्डिसना। नैथि कन्डिसनाव मा जानांगोन? लिग जानांगोन। लिग जानायखौसो लानो हागोन थारमाने। थामथि कन्डिसनाव माखौ? नांगोरोबनाय, माने कइन्सिडेन्ट जानायखौसो लानो हागोन बेवहाय। नांजाबलायनायखौसो लानांगोन। माबायदि समानथायखौ लायोब्ला बे समानथायजों आरो नों लानाय समानथायजों नांजाबलायनाय जागोन बा लिग जागोन बा दानस'लायनाय जागोन, जों बेखौ नागिरनांगौ। बा गुरै रावै बुंनो थाङोब्ला, सिम्पलि बुंनो थाङोब्ला मा, जोङो मा नागिरनांगौ? गुबुन मोनसे समानथाय दिहुननांगौ, जायनि थाखाय दानस'लायनाय जायो, लिग जायो, नांगोरोबनाय जायो। बुजिबाय नङा होमबा? स' बिनि थाखाय गिबियावनो लिरना लादो होनाय समानथाया मा? 2x + 3y - 8 = 0। बे जाबाय जोंनो होनाय समानथाय। दानिया जोंहा गिबि कन्डिसनाव मा बिदों? दानस'लायनाय बिदों। दानस'लायनाय हांखो जानो थाखाय, दानस'लायनाय हांखो जानो थाखाय दै, दानस'लायनाय हांखो जानो थाखाय जोंहा कन्डिसना मामोन? a1 / a2 ≠ मा जानांगौ? b1 / b2 जानांगौ। गोसोआव लाखि, दानस'लायनाय हांखो जानो थाखाय जोंहा मा जानांगौनो? a1 / a2 ≠ b1 / b2 जानांगौ। होमब्ला बेवहाय a1 आ सोर? a1 आ जाबाय नै x जों थाफानाया 2, b1 आ सोर जागोन? b1 आ y जों थाफानाया। हारसिं थानाया मा जायो? जेब्लाबो c1 जायो। समानथाय गिबिनि सिगां समानथायनि अनजिमाफोरखौ a1, b1 आरो माला? c1। अके, स' जोंनो मा नांगौ? a2 नांगौ, b2 नांगौ आरो मा नांगौ जोंनो? c2 नांगौ। बुजिबाय नङा होमबा? जोंनो a1 आरो b1 आरो c1 खौ मोनखाबाय, नाथाय जोङो मा दिहुननांगौ दायो? a2, b2 आरो c2। बिदिब्ला जोंहा a1, b1, c1 नि मान मोनखाबाय। a2, b2, c2 नि मानखौ ओरैबायदि लानांगोन जे a1 / a2 जों राननानै मोननाया b1 / b2 जों समान जानो मोननाय नङा।
अब्लासो मा जागोन दानस'लायनाय हांखो जागोन। ओंखायनो आं बेवहाय लिरदों जे दानस'लायनाय हांखो जानो थाखाय बे हांखो दै दानस'लायनाय हांखो जानो थाखाय जोंहा मा जाथारनांगोन A1 बाय A2 नि माना B1 बाय B2 नि मानजों समान जानो मोनथारनाय नङा। अके बिदिब्ला A1 बाय A2 B1 बाय B2 C1 बाय C2 जोंहा बेखौ नांगोन। बा A1 बाय A2 खौ जोङो मा लायोब्ला B1 बाय B2 जों समान जानाय नङा बेबायदि लादो। आं A2 खौ मा लानोसै 3 नों गोसो बायदि नाम्बार लानो हागोन दै जास्ट नोंहा मा जानांगौ A1 बाय A2 नट इकुवेल टु B1 बाय B2 ल' जानांगौ। अके होमबा B1 खौ आं मा लानि B2 खौ आं मा लानोसै B2 खौ आं 5 लानोसै C2 खौ नों जेरै मेरै लानो हासिगोन सापस आं बेवहाय 2 खौनो लाबाय नों गोसो बायदि लानो हागोन जास्ट नोंहा मा जानांगौ A1 बाय A2 आ समान जानाय नङा जानो मोननाय नङा। नायदो दानिया आंनि बिथिं खालामनो हानि दै A1 बाय A2 आ बेसे जागोन नायलाय A1 आथ' नोंहा 2 ना A2 आलाय बेसे लाखो आङो A2 खौ मा लाबाय 3 लाबाय। होमबा B1 खौ नायदोलाय B1 बाय B2 खौ B1 खौ बेसे लागोमोन बेसे मोनदोंमोन 3 B2 खौ आं बेसे लाखो 5। होमबा नों नुबाय जे 2 बाय 3 आरो 3 बाय 5 समान नङाना A1 बाय A2 नि माना नोंहा 2 बाय 3 B1 बाय B2 नि माना नोंहा मा 3 बाय 5 बोरै समान जानो बिसोर मोननैजोंनो समान नङा। बेबायदि समान नङि नों लानांगोन बिनि थाखाय नों बावहाय A2 नि जायगायाव गुबुन नाम्बारबो लानो हागोन गुबुन अनजिमाबो लानो हागोन। बेबायदि मोनहैनो थाखायनो नों गुबुन गुबुन नाम्बारबो लानो हागोन माने बेखौल' लानो हाथारगोन बे नङा दे जेनेबा बेवहाय आं 5 लानानै बेवहाय आं माबो लानो हागौमोन 2 बो लानो हागौमोन बेवहाय आं 8 लानानै बेवहाय 7 बो लानो हागौमोन। C2 खौ जोंहा बेवहाय इसेबां साननो गोनांथि गैया मानो होनबा जोंहा कन्डिसनानै A1 बाय A2 नट इकुवेल टु माल' जानांगौ B1 बाय B2 ल' जानांगौ। अके स' देयारफर समानथाया दिहुननो गोनां समानथाया गुबुन समानथाया गुबुन समानथाया लिरबा साबसिन जागोन। गुबुन समानथाया जागोन गुबुन समानथाया मा A नि मानखौ सिगां लिरदे आरो A नि माना सोरजों थाफायो X जों 3X प्लास मा जागोन 5Y प्लास मा जागोन C2 नि माना बेसेबां 2 इकुवेल टु मा लिरना लाबानो जाबाय 0। स' नैबेनो जोंहा दिहुननो गोनां समानथाय सोरनि समानथाय नैबेनि लोगोरि समानथाय बिनि 2x प्लास 3y माइनास 8 इकुवेल टु 0 नि ओरैबायदि मोनसे समानथाय बियो जाय मोननै समानथायखौ जोङो आखियोब्ला ग्राफआव आखियोब्ला जोंहा मा जागोन नै बेबायदि दानस'लायगोन आरो बे दानस'लायनायनि कन्डिसना मा नैबे। स' बोरै बानायनांगौ आं सिम्पलि बुजायना होबाय बेबायदि खालामबानो जाबाय दानस'लायनाय सोङोब्ला जोंहा कन्डिसना बे जानांगौ बा बेबायदि कन्डिसन जानोब्ला नोंहा A2 खौ मा लानांगोन B2 खौ मा लानांगोन C2 खौ मा लानांगोन बेखौ जास्ट नोंनि गोसो बायदि लाबानो जाबाय। अके आरो बेवहाय मोनसे खोथा गोसोआव लाखि बे A2 आ 3 जानाय B2 आ 5 जानाय C2 आ 2 जानाय बेखौ माब्रै लाखो बेखौ मालाबाबो कनफिउस जानाङा नों बेखौ हमनानै ला गोसो बायदि हमनानै ला। अके मा खालामना ला गोसो बायदि हमनानै ला जायनि थाखाय नोंहा माल' जानांगौ नैबे कन्डिसनाल' जाफुंनांगौ। अके स' नाम्बार 2 आव जों थांसै नाम्बार 2 आव दङ लिक जानांगौनो नाम्बार 2 आव बेबायदिनो लिरदो होनाय समानथाया होननानै लिरना लादो दहायनि बायदि होनाय समानथाया मामोन 2x प्लास 3y माइनास 8 इकुवेल टु 0 बे जाबाय जोंहा होनाय समानथाय दै बेवहाय A1 आ बेसे जागोन A1 आ बेसे जागोन B1 आ बेसे जागोन C1 आ बेसे जागोन जों बेखौ मिथिना लाग्रोखानोसै। A1 आ बेसे जागोन 2 जागोन बे A1 जागोन बे मा जागोन B1 आ बेसे जागोन 3 जागोन C1 आ बेसे जागोन माइनास आं बिथिं लिरनोसै बिथिं नुद्रायनाय नंला C1 आ बेसे जागोन माइनास 8 जागोन। दानिया मा जानांगौमोन लिक जानांगौमोन बेखौ लिरदो लिक हांखो जानो थाखाय मा जानांगोन A1 बाय A2 इकुवेल
B1 by B2 not equal मा जानांगौ नै बे कन्डिशनखौ गोसोआव लाखि लिक हांखो जानोब्ला जोंहा बेब्लाबो बे जानांगौ दै A1 by A2 नि मानजों B1 by B2 नि मानजों समान जानांगौ नाथाय C1 by C2 नि मानजों समान जानो मोननाय नङा बिदिब्ला नैबेनि लिक हांखोखौ नागिरनांगौ थारमाने जोङो बिदिब्ला मा A1 by A2 नि मानजों B1 by B2 नि मानजों समान समान जानांगोन जों बेखौ नागिरनांगौ बिनि थाखाय मा खालामदो जास्ट बे भेरि इजि A2 खौ मा लादो B2 खौ माबा मोनसे लादो C2 खौ माबा मोनसे लादो जाय मानफोरखौ लायोब्ला नैबे कन्डिशना जाफुङो बेबायदिखौ लाबानो जाबाय A1 B1 C1 खौथ' मोनखाबाय नङा होमबा नैबे गोजौनिखौथ' मोनखाबाय नोंहा जास्ट नोंहा दायो मा नांगौ A2 B2 C2 माने A2 खौ मा लायोब्ला B2 खौ लायोब्ला बे कन्डिशना जाफुंगोन जों बेखौ लानांसिगोन नायनानै अके होमबा नोङो मा खालाम ओरैबायदि गोरलै जास्ट बेखौनो लिरफिनलाय नोङो नाय A1 आव मा दङ नायदो A1 आव मा दंमोन 2 A2 खौबो माखौनो ला 2 खौबो ला B1 आव मा दंमोनलाय 3 दंमोन B2 खौबो माखौनो ला 3 खौनो ला नाथाय C1 आरो C2 खौल' सोलायना ला C1 खौ आङो -8 मोनबाय नङा होमबा C2 खौ बेलेग लादो जेनेबा साप'ज आं 2 खौनो लाबाय 2 खौनो लाबाय आं C2 खौ आं मा लाबाय 2 C2 खौ 2 लाबाय दे होमब्ला मा जागोन बे कन्डिशना जाफुंना जाफुङा नायसै जों नैबावहाय एसे केलकुलेसन खालामनि जोङो A1 by A2 दिहुनदो A1 आ बेसेबां 2 A2 आबो 2 डिवाइड खालामलायोबा बेसे मोनगोन 1 B1 by B2 दिहुनदो B1 आबो 3 B2 आबो 3 बेसे मोनगोन 1 1 समान समान मोनबाय ना आइडियाया समान समान मोनबाय ना A1 by A2 B1 by B2 समान समान 1 1 होमबा बिसोर मोननैजों समान जाखागोन नाथाय C1 by C2 आलाय बेसे जागोन C1 by C2 आलाय बेसे जागोन C1 आ -8 C2 आ बेसे 2 लादोंमोन होमबा बेसे जागोन -4 होमबा नुबायना A1 by A2 B1 by B2 समान समान नाथाय सोरजों समान नङा C1 by C2 नि मान माने -4 जों समान नङा होमबा जोंहा बे कन्डिशनाव दायो बियो जानानै दङ अके बे कन्डिशनाव जाना दङ माने जेब्ला A2 खौ 2 लायो B2 खौ 3 लायो C2 खौ 2 लायो A1 खौ बेबायदि लायोब्ला अब्ला जोंहा नैबे कन्डिशनाव थायो बे कन्डिशनाव थानाय मानि नोंहा A2 खौ 2 लानो हागोन B2 खौ 3 लानो हागोन C2 खौ 2 लानो हागोन अब्लानो नैबे होनाय समानथायनि मा जागोन लिक हांखो जागोन देयरफर गुबुन समानथाया A आ बेसेबां लिरदो 2x B आ बेसेबां 3x C2 आ बेसेबांमोन 2 लादोंमोन बेयाव माखौ लिरनांगौ A2 B2 आरो C2 खौ लिरनांगौ अके जोबोद गोरलै बेबायदिल' नङा जे बेबायदिल' खालामथारनांगौ बे नङा नोंथाङा गोबां मेथडजोंबो खालामनो हागोन बेखौ गोबां माने सोलाय सोल' खालामनाबो लानो हागोन अके जेनेबा बावहाय A1 खौ 2 लाबाय 2 खौ डाबल खालामबा बेसे जायो 4 जायो 3 खौ डाबल खालामबा बेसे जायो 6 जायो बेबायदि खालामनानैबो लानो हायो दै बेनिफ्राय C2 खौ बेलेग लाबानो जाबाय बेबायदि खालामनानै जों बेखौ सोलाय सोल' खालामना लानो हायो दानिया थांसै नेक्स्ट नाम्बाराव थिग बेबायदिनो नाम्बार 3आवबो बेबायदिनो जोबोद गोरलै होनाय समानथाया लिरना लादो बेवहाय होनाय समानथाया मामोन 2x + 3y - 8 = 0 मोन A1 आ बेसेबां लिरदो B1 आ बेसे जागोन C1 आ बेसे जागोन बेखौ A1 B1 आरो बेखौ C1 लाबाय दे होमबा जोंहा मा जानांगौ नाम्बार 3 आव नांगोरोबनाय जानांगौ दै नांगोरोबनाय माने नांजाबलायनायखौ होनना बुंदों नांगोरोबनाय जानो थाखाय नोंहा मा खालामनांगोन नांगोरोबनाय जानो थाखाय कन्डिशना मामोन A1 by A2 = B1 by B2 = C1 by C2 माने गासिबो समान जाजोबनांगौ दै नांगोरोबनाय जानो थाखाय बिदिब्ला A2 खौलाय मा लानोसै B2 खौ मा लाबा जागोन C2 खौ मा लाबा लागोन बिनि थाखाय जोबोद गोरलै 2 खौल' डाबल खालाम 2 खौ डाबल खालामबा बेसे जागोन A1 खौ डाबल खालाम A2 आव बेसे जागोन 2 × 2 4 B1 खौ डाबल खालामदो B2 नि थाखाय बा बेसे जागोन बिलाय 6 जागोन C1 खौ डाबल खालामदो C2 नि थाखाय बेसे जागोन बिलाय बेसे जागोन 16 जागोन भेरि इजि माइनास मा जागोन C2 आ -16 जागोन अके स' C2 आ बेसे जाखो -16 माने सिगांनिखौनो डाबल खालामबानो जाबाय दै
अब्ला नायदो बे कन्डिशनाव थागोन ना थायाखै बियो बे कन्डिशनाव थागोन थायाखै मानो थाया जानो थागोन a1 बाय a2 माने 2 जों 4 खौ डिवाइड खालामदो दे 2 जों 4 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनगोन b1 बाय b2 माने 3 बाय 6 जागोन c1 बाय c2 माने -8 बाय -16 जागोन अके बेवहाय बेसे मोनगोन जों नायनि a1 बाय a2 दिहुननांगौ a1 खौ बेसेमोन 2 a2 आ बेसेमोन 4 होमबा बेसे मोनगोन नों 1 बाय 2 b1 बाय b2 b1 खौ जों 3 मोन b2 खौ बेसेबां लादों बिनि डाबल माने डिवाइड खालामलायबा बेसे मोनगोन 1 बाय 2 खौनो मोनगोन नोङो बेबायदिनो c1 बाय c2 आबो बे -8 मोन बे -16 8 जों 16 खौ डिवाइड खालामबा 2 माने मोनफ्रोमावबो 1 बाय 2 1 बाय 2 1 बाय 2 मोनबाय नै मोनफ्रोमावबो 1 बाय 2 1 बाय 2 समान समान मोनदोंना डेट मिन्स बिनि ओंथिया बेखौनो बुजायदों दे बे मोनथामबो मा समान गासिबो मा समान गोजा बा a1 बाय a2 इक्वल टु b1 बाय b2 इक्वल टु c1 बाय c2 जानानै दङ therefore समानथाया मा जागोन 4x प्लस 6y माइनास 16 इक्वल टु 0 नैबेखौ लाबाय दे बिदिल' नङा नों गोबां नाम्बारबो लानो हागोन जास्ट नोंहा बे कन्डिशना जाफुंनांगौ आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौ नायनानै अननानै कमेन्ट खालाम आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनो थाखाय आं फिन खनसे बुंबावनाय जाबाय आंनि खनसे गुबुन भिडिअआव लोगो मोनबावगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय दिनै बेखिनियानो गोजोन्थों